खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मनेस्वर दैमारि बिथाङा निमाहा बिहरदों। बर' हारिनि रायजो राजाफोरा दिनैनि बे समाव बर'नि बिफा बड'फाखौ बिदा लिंनाया बेसेबां गनायजाथाव जागोन बेखौ लानानैनो दासान्दि खौरां बिजोङाव दावराव जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बिथां मनेस्वर दैमारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 31 आगस्ट राखि पुर्निमाजों लोब्बा लाखिनानै जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआव फालिनाय समाव बर' हारिनि बागै दौदिनि जाखांनाय सासे क्रियानि बुंनाय रावखौ लानानैनो बड'फाखौ बिदा बिमुंजों लिंनांगौ होनना बुंदोंमोन, नाथाय बेयो गनायजाथाव नङा। बेनिखायनो बिथां मनेस्वर दैमारिया मैया खौरां बिजोङाव निमाहा बिहरनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै एबा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै रावबो गावनि सोलोंथाइ आरो जौगाथाय जानाया आद्रा जाया। गोदोनि सोमावसारनाय बाथ्राया आलादामोन, नाथाय आथिखालाव गोजोन थासारि फैबाय। बेखायनो आथिखालाव सोलोंथाइ लानाय आरो खामानि मावनायाव जेबो जिंगासिनांगौ गैया। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ। बिथाङा आरो फोरमायबावो दि जायखिजाया फरायसा समाव मोनसे गोख्रों आफादाव एबा मोनसे मोजां थांखि गोनां आफादाव बिबान लानानै खामानि मावनो हमोब्ला जिउआवबो जाफुंसार जानो हायो होनना फोरमायदों। बर' हारिनि बिर जोहोलाव NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जेलाव सोग्राया BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारियानो होननानै गोख्रों अजद होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा EM रनजित बसुमतारिया। बर' हारिनि बिर जोहोलाव मानगोनां रन्जन दैमारिखौ फास्ट ट्रेकआव लांनानै जेलाव सोग्राया हाग्रामा महिलारियानो होननानै EM रनजित बसुमतारिया खौरां बिजोङाव गोख्रों अजद दिखाङो। बाक्सा बरपेटायाव अन्थाइ बाला माफियानि राज। सालबारि पुलिस बिफाना बन्द' खालामना होदों मोनसेनि उनाव मोनसे अन्थाइ क्रेसार। गोजौ थाखोनि नायबिजिरनाय दाबि खालामदों जायगानि दल संगठना। थांनाय बृहस्पतिबार सानखालि पुलिस बिफाना बाला माफिया मुं गेंनि साबा नजरुल इस्लाम, शहीदुल इस्लाम, हासानुल रहमान, रहिम आली, तालुकदार आरो आलिपुला आहमेदखौ एरेस्ट खालामनानै सानबानि थाखाय पुलिस बिफाना सोंनाय फिननाय खालामनो लानानै थाङो। बे मुंदांखा बाला हानजाजों लोगोसे गुबुन गोबां गिदिर गिदिर सुबुंफोरनि सार्थानि सायाव आयेन बेरेखायै लांलाय लाबोलाय जागासिनो। बेकि दैमानि बाला अन्थाइफोरा बे जाथायजों गिदिर गिदिर सुबुंफोरा लोब्बा दं सन्देहआव साबा हमनायफोरखौ सानबानि थाखाय पुलिस बिफाना सोंनाय फिननाय खालामनो गावसोरनि आवथायाव लानाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों। BPF दोलोनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। फैगौ समाव BPFनि MCLA देरहासार बसुमतारि बिथाङा 0 जानो थांगासिनो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बिसायख'थियाव रोजा रोजा कौटि रां गारनानैब्लाबो मोनजिस्निल' मासि देरहानो हादोंमोन। नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथांनियाव लासै लासै रांखावरिया जोबलांगासिनो। बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां हा-हुखौ फानबोगासिनो दं आरो फानै फानै जोबोब्ला हाग्रामानि दोलो BPFआ जेनगोना रोखा होननानै बुङो राजु नार्जारि बिथाङा। समाजाव गोबां सिखाव मानसि हमजाबोदों, नाथाय हौवा माहारिखौसो नुनो मोननाय जायोमोन। बे बाराव सासे आइजो दैनि मटर आरो मोसौ बोरमा सिखाव हमनो हादों। सोमोनांथावना बाक्सा जिल्लानि लाबदांगुरियाव एल्ट' गारिजों लोगोसे सासे आइजो सिखाव हमनो हादों। थांनाय माखासे साननिफ्रायनो बाक्सानि लाबदांगुरि आउटपस्टआव दैनि मटर, मोसौ बोरमा गोमाबोगासिनो दंमोन, नाथाय पुलिस बिफाना सिखावनि थं नागिरनो हायाखैमोन। थांनाय मोनाबिलियाव पुलिसआ डिउटियाव थानाय समाव पुलिसआ बे आइजो सिखावखौ हमनो हादों। सिखाव आइजोजों लोगोसे गंसे एल्ट' गारिबो हमनो हादों। हमजानाय गारि नम्बरनि अनजिमाफोरा जादों AS 01 FH 3135। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गारियाव आइजो सिखावजों लोगोसे 3 सुबुं दंमोन, नाथाय सानैया खारग'लांनो हायो। आइजो सिखावखौ खानो हानायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरा सिखावनि हानजाजों लोगोसे सोरबा दं नामा होननानै थाबैनो नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफाननिसिम दाबि दिखांदों। खैराबारि दख'रा दुलाराय बाथौ महासभाया सनाथि मायथाइ फोरबो खुंनो बानजाय आफादनि मावख' बेखेवबाय। बेखेवना होयो आसाम कच राजबंशी डेभेलपमेन्ट ब्लकनि मासिगिरि प्रणब नारायण देबआ।
उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दख'रा दुलाराय बाथौ महासभानि बाथौ फोरबोआ फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 19 आरो 20 आरो 21 खालाराव सानथामनि हाबाफारिजों आरेंपारायाव थानाय बाथौ थानसालि गेवलां फोथाराव खुंनो लानाय जादों। बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिटिआरनि MCLA भबेन चन्द्र बर'खौ सायख'नानै लानाय जायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।